खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 16 मार्च रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि जौगानायखौ गुबुना मेगन सागोन। सुथुरा नोंथांखौ सोफै खालामगोन। बृष राशि। सानै हयै हाबा मावाब्ला माबा मोनसे खहा जानो हागौ। गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। मिथुन राशि। रांखावरिनि आंखालावनो गोबां जार्लायाव गोग्लैगोन। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कर्कट राशि। नोंथाङा गासैबो खामानियाव मुलाम्फा गोनां जागोन। सुखु गोजोनैनो साना बारलांगोन। सिंह राशि। नखरनि जेंनाफोरा जोबस्रांलांनाय नङा, जेरैथिंबो जोबस्रांलांनायनि लामायाव फैगोन। कन्या राशि। गोबाव समनिफ्रायनो आसा खालामना थानायफोरा जाफुंसार जानो हागौ। रंजा खुसिनि सान जागोन। तुला राशि। हरखाब खैफोदाव गोग्लैनायनिफ्राय रैखा मोनगोन। गोदान मिजिं लाना लामा हान्थिलांगोन। वृश्चिक राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो गाज्रि मुं गोसारगोन। गुबुना नोंथांखौ गाज्रि नोजोरजों नायगोन। धनु राशि। समाजनि मोजां हाबा मावना बयजोंबो सनमान होजागोन। नोंथाङा गोसोखौ गोग्गानाय मोनगोन। मकर राशि। नोंथाङा थांखिसिम सहैनायाव फैमाल जागोन। गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। कुम्भ राशि। नखरनि खामानियावनो नांथाबना थानो गोनां जागोन। देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। मीन राशि। गावनि आंगोजों गोदान रादाय खानो हागोन। नोंथाङा गोसोआव गोदान सिमां सुजुगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4 आव माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माय सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।